पार्टियाव दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौ आशीर्वाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो। खुलुमबाय लोगोफोर, जेम्सखौ गाज्रि बुंनायफोरा खोनासंनानै ला मोजाङै। नोंथांखौबो आं गाज्रि बुङा, नोंथांमोनखौबो भिडिअखौ नायग्रोबा बुजि मोनगोन। जाय सोर मानसिखौ गाज्रि बुंनांगौ मिथिबायना? मोनथाम लामा थायो, मोनसे एका बेका थायो, मोनसे सिदा थायो। जाय मानसिया सिदाथि थांगोन बेखौ मालाबाबो गाज्रि बुङा, जाय मानसिया एका बेकाथि थांगोन बेखौ गाज्रि बुं। जेरै बर' समाजखौ गारनानै, बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों खारफालाङो, बैफोर मानसिखौसो सोरखौबा मिनिनो हानाय, रायनो हानाय एबा बुखिनो हानाय 100% राइट्स थायो। दा जेरै जेम्स ब्रादारखौ जि बुखिबाय थादों मानसिफोरा मिडियाफोराव, उमुगनो थुमुगनो, हिन्जावा हाबा जाखानायनो, जेम्सआ बे हिन्जावखौसो मोनबाय, मालायखौबा बुङोमोन, ओरैबायदि बुंदों। बैफोरबायदि हिन्जाव मानसिफोरा मुस्लिम सेंग्राजों थांनानै जुलि जाहैबाय थादों। बैफोर मानसिखौ मानो बुंनो हायाखै? दिनै जेम्सआ मा खामानि गोरोन्थि मावखो जे बियो ओरै थोरै उमुग थुमुग होननानै बुंजानो? हा? साननो नाङा जे नोंथांमोना जेम्सनि लोगो जानानै भिडिअखौ बानायदों, बेफोरबायदि नङा। जों नुबोगासिनो, जेम्सखौल' नङा, मोजां खामानि मावनायखौबो गाज्रि खामानि मावनायखौबो ओरैबायदि मेगन देरो। बेनिखायनो गादब जागासिनो जोंनि बर' हारिफोरा। मोननै आपडेट लानानै फैदों आं। मानो होनब्ला नोंथांमोना नुदोंना इलिसानि खिन्थु नुवाखै निउसाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो। गुबुन हारिया जोंनि बर' हारि सिंगारखौनो माने सनमानखौनो होआखै, ओरैबायदि बुंबावदो नोंखौ जिबनावबो प्रग्रामाव जों लिंहरला होनना ओरै बुंदों। जेरैबायदि लाजि फोनांदों माने इलिसा ब्रह्मखौ प्रग्रामाव हारसा मानसिफोरा जोबोद लाजि फोनांनाय जादों। मैयानि समाव जोङो नुनो मोन्दों, ओरैबायदि गाज्रि बुंदों इलिसाखौ, ओरैबायदि रायदों पाब्लिकफोरा, ओरैबायदि होखारदों। लासिसिं बर' हारिफोरा ओरैसो होखारजाबाय आरो होमबा जेबो मान सनमान गैला आरो। हारसाफोरानो बिराद खेस्रा, दा बुंनो थांबा उल्टा पाल्टासो जागोन। मानो रायदों मानो माबादों बेफोरबायदिसो जागोन। दा बेनिखायनो आं बुंला। बेनिखायनो गुबुन हारिखौ मालाबा फोथायखानाङा। गुबुन हारिया ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ मारै गादबदोनाय। प्रग्रामाव लिंबाय, इनभाइट खालामबाय, थांबाय, बेखौ ओरैबायदि असनमान खालामना होबाय इलिसाखौ, गासैजोंबो सिनायजानाय इलिसा सिंगारखौ। बुजिबाय नोंथांमोना? बेनो नायग्रोना लालाय, जायफोरा नुवाखै। आं होबायमोन भिडिअखौ, अब्लाबो नायग्रोना लालाय। प्रग्रामाव इलिसाया दुखुजों मा बाथ्रा बुंदों। फार्स्टआवनो जेम्स बिथाङा माने हाबानि एसे क्लिपखौ आं होग्रोनि, थुखैनायखौ, बेनिफ्राय नायग्रो, ओमफ्राय नै इलिसा ब्रह्मनिखौ नायग्रोना ला फार्स्टआवनो दे। डक्टरेटनि सायाव बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों, हौवाखौबो रोङा जानो हागौ बे। डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया बे। बिजि थुग्रा डक्टरेट सानगोन बे, डक्टरेट होनबा बिजि थुयो नामा सानगोन? मा कलमनिसो बे बेखौ मिथिया। बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ। आरो बे सोरजों थायो? जोंनानि खाथिया मानसिजों थायो बे। खाथिया बर' हारिनि खाथिया मानसिजों थायो बे। फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौ आशीर्वाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों। मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै, बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो। मानो होनबा जोङो मानसिसोथ', मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव माब्लाबा फैया। बेयो मा जायो, हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलांनो, नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो, सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो, नंगौना? बिदिनो जोंबो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन, जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो सोलोंग्रा नङा। एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ, मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन, नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम।
सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया नंगौना नङा मानि थाखाय जोङो पुलिस थायो मानि थाखाय कोर्ट थायो मानि थाखाय आदालत थायो बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो नंगौना नङा मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव जोङो मा खालामनो माने उनाव माने आंनि खामानियाथ' टिचिंआनो नङा होमबा आङो माने आंनि जा आंनि स्टुडेन्टखौ आं मोजां मानसि खालामनो हायोबा नों जिउआव साक्सेस जानाय मोनगोन आरो गोजोन जानाय मोनगोन लोगो मोननाया गोबावानो जाबाय 5 years जाबाय मथा मथि जोंनि लोगो मोननाया First time suruh proposal karena James Aname ma, nunggu. प्रपोज होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद मोजां लोगो सानैबो जोङो सुखु दुखुनि जोङो बाथ्रा रायलायो सानैबो बिनि लाइफआव जानाय जाथाय आंनि लाइफआव जानाय जाथाय बिसानि न'खराव सोर दं आंनि न'खराव सोर दं बिदिनो जोङो बिराद मोजां लोगो आरो जोङो बेस्ट फ्रेन्ड आरो ओमफ्राय बिनि उनाव सानैबो जोङो डिसिसन लाबाय जोङो जिउनि लामायाव जों सानैजों जोङो जुलि जानोसै नामा होननानै बिदि आरो बेखौनो सानैनि गेजेरावनो जोङो रायलायलायदो आरो खालामगोन निश्चय खालामगोन কবলৈ দিয়ক জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে আমিতো মানুহ হয় আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলো মানুহ এজন মানুহ হবলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰি আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ তো সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালে মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰে এইখিনিৰ পৰা আপোনাৰ সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থেংক ইউ টাকা পয়সা লোন করে রাঙতে যা কালকে 70,000 আমি খাম 70,000 হৈ যোৱা যিটো ঘটনা আমি সেই কৰে কোনো আপোনালোকক আমি এটা কথা জনাব খুজিছো যে যিহেতু আমাৰ দক্ষিণ বিভাগৰ ৰাজ্যৰ ৰঙালী বিহু হ'ল এইবাৰ বিয়ালৈ ভৰি দিছে গতিকে আৰু 7 বছৰ পিছতে সোণালী জয়ন্তী হ'ব গতিকে আমি শিল্পী ইজন আহিম আৰু আহিব আমাৰ অনুষ্ঠানটো চলি থাকিব সেইকাৰণে মই আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো কমিটিৰ তৰফৰ পৰা এক মিনিট এতিয়া কবি যে আমি সমিতিয়ে যিটো জনক মাতিছো যে সমিতিৰ তৰফৰ পৰা আমি আপোনালোকক ৰাইজৰ ওচৰত ক্ষমা খুজিছো হ'বনে সমিতিৰ পৰাই আমি ইমান যে বৃহত্তৰ বিহুৱনী ৰাইজৰ ওচৰত যিহেতু আমাৰ অনুষ্ঠান আগন্তুক দিনত চলাব লাগিব গতিকে আপোনালোকৰ ওচৰত আমি ক্ষমা খুজিছো হ'বনে গতিকে আৰু আপোনালোকক ঘোষণা কৰা হওক আমি এইজন শিল্পীক ভৱিষ্যতে দক্ষিণ মিডিয়ামৰ আঞ্চলিক বিহুৱনী নামাতো नुबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेराव ओरैबायदि सैमा खालामदो जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ सिंगारबाबो सोरबा गेदेर उन्दैबाबो सनमानानो गैया ओरैबायदि खालामदों अब्ला गुबुन हारिखौ मानो फोथायनो जोङो बर'जों बर' मानो नांलायनो जोंनि बर' हारिनि मानसिफोरा ओरैबायदि खालामदों अब्ला गुबुन हारिखौ मानो फोथायनो जोङो बर'जों बर' मानो नांलायनो जोंनि बर' हारिनि मानसिफोरा ओरैबायदि खालामदों अब्ला गुबुन हारिखौ मानो फोथायनो
एक्सन लानांगौ गुबुन हारिखौ जों बर' नङा बर'जों बर' जोदलायलायबाय थाबा जाया जोङो मोनथिबायना बर'जों बर' जोदलायलायबाय थाबा आरो गुबुन हारियाबो लाय मोनबावगोन गावसोरनो फोसाबनो हायाखै बर' हारिखौ आरो जोंनो नांनो फैबावदों बेफोरबायदि सानना लागोन बिसोर मोनसे ना बेनिखायनो जोङो गासिबो खौसे जानांगोन लोगोफोर खौसे जानानै बैफोरबायदि बुंग्रा मानसिफोरखौ बैफोरबायदि खालामग्रा मानसिफोरखौ जोङो एसे माबा जाना थानांगोन आरोना सेफ जाना थानांगोन बर'जों बर' दा बेनोसै बुजिनाया बुजिखाबाय ओमफ्राय जेम्स ब्रादारनिफ्राय आं जेबो बुंनांगौ खोथा गैखाला मानो होनबा नोंथांमोना नुखाबाय सोरबा सोरबि बुंदों ओरै उमुक थुमुक गाज्रि ना दा गाज्रि मोननो नाङा माबाफोर गोरोन्थि जादोंबा बुंहरखा गोरोन्थि बुङाखै आं मोनसे दहाय भिडिअ बानायखाबायमोन बेयाव रावबो आंखौ गोरोन्थि बुङाखै मानो होनबा आं राइटखौनो बुंदों होननानै गासैबो मानसिया बुंदों आरोना बेखिनियानोसै मिनि कंग्रेसुलेसन दा मोजाङै रायजो जाबानो जाबाय गुबुननि मेगन सानायजों लोब्बा लाबाय थाबाबो जेम्स ब्रादारा जेबो जानाय नङा बेनिखायनो लोब्बा लानाङा जेम्सआल' नङा नोंथांमोना सोरबाफोर जुदि नोंथांमोनखौ रायखांबाय थादोंब्ला लोब्बा लानाङा राव दे थेंक इउ स' माच भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जायफोरा नायदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे शेयार खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ दे बाय बाय